हेल' लोगोफोर, नेचार पाब्लिकेशन इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो बरायग्रोबाय। बे समाव दिनैनि टप 5 खौरांफोर होनो नागिरदों। दा बे बेलायाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोना फार्स्टआव जे आसामाव आरोबाव मोनसे गोदानै राजखान्थियारि हानजा जोनोम जाबावबाय होनदों। दा फारियै मोनफानि उनाव मोनफा मोनफ्रोमबो आफादफोरानो गावबा गावनि सार्थखौ जाफुंहोनो थाखाय बिथांमोना गोदान गोदान राजखान्थियारि हानजा जोनोम जागासिनो दं आसामाव। दा बे बेलायाव आरोबाव नोंथांमोनहा नुनो मोनबावगोन मोनसे गोदान राजखान्थियारि हानजा। दा बेबाराव 12था हिन्दु बाङालि आफादफोरा ज' जानानै राजखान्थियारि हानजा दाबाय होनदों आरो बिथांमोननि राजखान्थियारि हानजानि मुङा जागोन भारतीय गण परिषद। दा खौरांगिरिनि बादिब्ला धेकियाजुलिनि शहीद फोथाराव बे आफादखौ दानाय जादों, बे राजखान्थियारि आफादखौ दानाय जादों होनदों दिनैजाय। दा साननो गोनां जोंनि आसामाव फैबाय थानाय एसेम्ब्लि इलेक्सनाव, आसामनि एसेम्ब्लि इलेक्सनाव माबादि जागोन नोंथांमोनाबो सन्देह खालामहरनो हागोन, नोंथांमोनाबो साननो हानाय जागोन जे बे बारावहाय बबेथिं बार बारनो हागौ। गोबां बिथिङावनो गावस्रा गावस्रि जानानै गोबांथार राजखान्थियारि हानजाफोर नुजागासिनो दङ। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2आव भारतआव आरोबाव जाफुंसार जाबाय होनदों DRDO अदेबानि डिफेन्स रिसार्च डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसननिफ्राय मोनसे जाफुंसारनाय खामानि जाबावदों। बे जाहैबाय रुस्तुम 2 मुंनि ड्रन फ्लाइट टेस्ट खालामनायाव जाफुंसार जादों भारतआ। दा बेखौ शुक्रबारखालि DRDOआ कर्नाटकआव बेखौ दिन्थिफुंनाय जादों, माने टेस्ट नायनाया जाफुंसारनाय जादों। बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। नुनो मोनफिनदों खेबसे रुस्तुम 2 ड्रन फ्लाइट टेस्ट बे जाफुंनाय जादों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3आव जे आगुनि BTCनि बायजोआव थानाय गोबां गुलुं गुजुं खोथाफोरखौ नोंथांमोना नुगासिनो दङ जानो हागौ। दा बे समाव बिटिआर गोरोबथाफोरखौ गोबाङानो गनायनानै लायाखै आरो बे गनायनानै लानो हायैफोरनि बेलायाव नोंथांमोनाबो नुदोंमोन बुदिराम बसुमतारीनि खोथाखौ। बयबो नुखाबाय जानांगौ, गोबाङानो मिथिखाबाय बिनि खौरांखौ। दा बिथाङा गावनि न'आवनो खैसार खानानै गावनो फानाव नांना गोग्लैदों। बेयो नै मैया दाखालि साननैसोनि उनावहायनो गोबां भाइरेल जानाय भिडिअ आरो अडिअ'बो ओंखारखाबाय। दा बेखौ गोबाङानो मिथिखाबाय। दा बेखौ आङो गोदानै बुंफिनलिया। दा खौराङा बेसोदि बिथांखौ बरफुखुरि हारिमु आफादा बोसोनगिरि बिबाननिफ्राय बोख्लायबावबाय होनदों। दा बे जाथायनि थाखायनो, मानो होनोबा बियो बिथांनि बे हाबाया समाजनि थाखाय गोरोन्थि जादों होननानै बिथांमोना बुंदों। बेखायनो बिथाङा मोनसे मोजां बिबान दङमोन जे बरफुखुरिनि हारिमु आफादाव बोसोनगिरि बिबान दङमोन, बे बिबाना मोजांमोन, बिथाङा बिबान रुजुनगासिनो दङमोन। नाथाय नैबे दहाय आं बुंनाय नोंथांमोनहा नुबाय थानाय जे गावनि न'आवनो खैसार सानानै गावनो फानाव नांनाय बे जाथायनि थाखाय बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय होनदों दिनैजाय। नोंथांमोना नुनो मोनगोन, डिसक्रिपसनाव लिंक दङ, बेयाव थांनानै नायबानो जाबाय। बेनिफ्राय नाम्बार 4आव दङ आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर केलेंकारिया जोबोद गिदिर महर लालांबाय, बेखौ बयबो नुखाबाय जानो हागौ। फारियै सानसेनि उनाव सासे साफा दायनिगिरिफ्रा हमजालांगासिनो दङ आरो कौटि कौटि रां, गोसोम रां माने ब्लेक मानि, जायखौ SI आनजादनि थाखाय लानाय जादोंमोन। दा बेनि थाखाय लानाय गासैबो रांफोरखौ बोखांगासिनो दङ फारियै। दा साननैसो सिगाङाव चिरां आरो बरपेटा आरो बङाइगाव बे मोनथाम जिल्लायाव गासै 5 कौटिनिबो बांसिन रां बोखांनो हानाय जादोंमोन दायनिगिरिफोरनिफ्राय। आरो दिनैजाय गुवाहाटीनि त्रिष्ण ग्लबेल प्राइभेट लिमिटेडआव CIDआ आरोबाव नायबिजिरबावदों होनदों आरो बे नायबिजिरनायाव सासे बिबानगिरिनिफ्राय बिथांमोनहा 4,20,000 रां बोखांबावनो हानाय जादों होनदों आरो नोंथांमोना बेखौ नायनो हागोन, डिसक्रिपसनाव लिंक दं। दा बिसोर सोंलुआ बेबायदियाव जोङो माबोरै जोंनि लाइमोनफोरा बा जोंनि सरासनस्रा सुबुंफोरा साख्रि मोनगोन आरो इन्टारभिउआव जिरायनायनि सिगां जोङो खनबेसे साननो नांगोन, दा बे खोथाया जोंनाव फैबाय। दा बेखायनो जोंनियाव बेखारबो जोबला, बे खोथाया जोंना स्पष्ट जानानै फैदों। दा बेखायनो जोङो सांग्रां जानांगौनि खोथा जानानै फैबाय। दा बेनिफ्राय नुनो मोनबावगोन जों आरोबाव बेसेबां बे जाथायजों सोमोन्दो गोनां दायनिगिरिफोर दंबावो, बेखौ जों फारि नुलांबाय थानो हागौ। आसा खालामो उननि फैगौ एग्जामा जाहाथे साबसिनै हामसिनै जालाङो आरो फैबाय थागोन समफोराव जाबोगोन गासैबो आसामनि एग्जामफोरा बेबायदि जाहाथे केलेंकारि जाबावा, बेखौ जों आसा खालामगोन। दा फैदो नाम्बार 5आव साख्रिनि रादाब। बेयाव नुनो मोननाय जागोन स्टाफ सिलेक्सन कमिसननि, नोंथांमोनहा बेखौ नुदों जाय आनजादा दासिम फोथायथाव जानानै दङ, स्टाफ सिलेक्सन कमिसननि। दा बेयावहाय स्टेन'ग्राफार नुगोन आरो स्टेन'ग्राफारनि ग्रेड C आरो ग्रेड D मोननैनि पस्ट दं। दा बेहाय नोंथांमोनहा अफिसियेलि मा फोसावनाय दं बेखौ नायना लाबानो जाबाय। दा नुगोन बाहाय नुदों एसे अफिसियेलि जाय नटिस बेखौ नोंथांमोननो दिन्थिनानै लानाय जादों। दा बे हिसाबै दङ फार्स्ट नोंथांमोना नायग्रोनो नांगोन। डेट अफ साबमिसना, अनलाइन साबमिसना 10 अक्ट'बरनिफ्राय दङ। 10 अक्ट'बरनिफ्राय 4
नभेम्बरसिम जागोन, 4 नभेम्बरसिम बियो सोलिबाय थागोन होनदों। बेनिफ्राय फारि फारि नायलांनांगौआ जाहैबाय भेकेन्सिनिफ्राय फारि फारियै केटेगरि वाइज नायलांबानो जाबाय। बाहाय नुगोन इलिजिबिलिटि क्राइटेरियाफ्राथ' गासिबो नेसनेलिटिया नांखागौखा दंखायो। एज लिमिट, एजनि थाखाय 18 to 30 इयार्स, एसटिनि थाखाय 5 इयार्स रिलेक्सेसन मोनगोन, दा 35सिम मोनहैनाय जागोन। बेनिफ्राय दङ नायलांनांगौआ फारि फारियै इडुकेसनेल क्वालिफिकेसनखौल' नायनांसिगौ। इडुकेसनेल क्वालिफिकेसन मोनबाय नै, इडुकेसनेल क्वालिफिकेसननि दा थांनाय 2020नि 1 आगष्टसिमाव नोंथांमोनहा जायफोर एप्लाइ खालामगोन बिथांमोनहा 12 स्टेन्डार्ड माने हायार सेकेन्डारि पास जानाय जानो नांगोन होनदों। बेनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हानाय जागोन, बेखौ होखानाय दङ। बेनिफ्राय माखासेया ओरैजाय बे जायफोरहा 12 पासखौ मा होनो UGCनि आन्दाराव लादों, सोरबाया डिसटेन्स इडुकेसनाव लादों, दा बेफोरबो एक्सेप्ट जागोन होनदों। बेयाव गासैखौबो डिटेल्सखौ नोंथांमोना फरायना लानो हानाय जागोन। बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जादों। आरो एप्लाइ खालामनायनि लिंक एबा वेबसाइटआ दङ ssc.nic.in, बेयावनो थांनानै खालामनो हानाय जागोन होनदों। आरो नोंथांमोन डिसक्रिपसनावबो लिंक होगोन एप्लाइ खालामनायनि, नोंथांमोना जाहाथे खालामनो हायो। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।